मानि थालिर दानखो आसोलफोर आसोलफोर मानि सोरबा थैलायबाय नामा मानि मानि ओइ मानि ओइ नोंथां मानि सारादु सारादुनि फस्ला दे होथारसै बिसोर जानाया दा सारादुनि अमा जानाया फस्लाजों फाग्लाफ्रा थैबा हामगौसो नंखायो सोरखौबा थैबा हामगौ सारादु जानोसो सानखायो फाग्ला गोजाखा मानसिफ्रा एलाय आरो बेनै खालि देनाय बेना नै बेना आसोलसिनबावसो माने देनानै थैबा सारादु जाथारसै ओइ लास जालाय मोनलांगोनबो जाम्बा बे जायो नामा थालिर दाखना बेनि हुसायना आं बारा मिथिला नालाय फस्लायानो गैया बै दानग्रायानो जाया खामानि गैया जायखिया थादेरबानो जायोब्रा देलाय खिलाय फाग्ला होनखायो आं बारा हिन्दी रोंजोबालै होननाय आङो हिन्दिया जादोंना होननायनि थालिर दानबाय फस्ला अमाजों फस्लायानो गैया नै राजोबनायसो दाउ बयलारजोंबो गैखाया हनै माथो माबानानै नायथारलाय थाथारनांगौब्रा ना थायाबाथ' गैला जाला माखौ दानबावनांगौ बे थायाबालाय बिदि थायाबाथाय गैला दाननो नांला दङना बे बेलाय दङना गैया नामा गैयालै थागोन दाननोसै नामा बे जुदि आं हरखो गैयानदां